बाय नै आसामनि थाइलेण्ड फिसासा जायगायाव दंफैयो सुइजारलेण्डआव न'आ नै जाबाय बांला गाखोग्रा आरो नै दर जाखांबाय मादै ए ओरै जाहैबाय बान्दो रायजोफ्रा बान्दो सोलिगिदों बरिया ल'फोर भिउसा Duit ơi, guys mình. Hotel Sun, Hotel Sun ông sẽ tham gia tham gia bán được kiếm đất. जोंनि चिरां डिस्ट्रिक्टना खुंगिगिरि रां सिङाव थानाय आइलेण्ड बे आइलेण्ड दैयाव जों दा दुगैफैदों आरो लोगोफोर फैनानै दुगैफैनो हागोन बारा गोजान जाया जोंना खुंगिगिरियावनो दङ आइलेण्डआ नै बिराद मोजां आरो मानो रिजर्टफ्राव मानो भुटानफ्राव सुइमिं पुलफ्राव दुगैनांगौ फ्रियावनो दुगैफैनो हागोन आरो Langaw Hotel Sun 어떻게 다음 또 자가 जोंनि बर' हारिमुनि जोंनि बर' जाथिनि जोंनि बर' जायगा मेजर गोदोनि आइथुजुगनि गोदो गोदायनि फुरा बेयो जोंनि मेजर जायगा बेयाव लकेलिटि नोंथांमोनाबो जुदि नुयोब्ला मिथिखानाय हिसाबै जाहाथे नोंथांमोना जोंनि बे अन्थाइ थाइथामाव जाहाथे Hotel Sun बे बिसांबा बिलोबादि जायगायाव फैनानै नोंथांमोना ज' फैनानै नायफैनो हागोन आरो बेयाव फैनानै गोथार जुदि सिन्था दारानो बोर बियोब्ला बोरबो मोननो हागौ हेलौ लोगोफोर आं गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयो दिनै भिडिअ लाबोनाय जाबाय जोंहा दिनै मोनसे न'खराव गिदिर फुजा होनो नागिरदों बेनि थाखायनो आं दा सारमोनखौ गुरुखौ नेगासिनो दं आरो लामायाव सफैयाखै दाबो दा भिडिअखौ नायलांदो लोगोफोर आरो नायनानै शेयार खालामनानै हो लोगोफोर फैसा नङालै खुन्दुं गोजा बेरिबायदि फानलायलायबावनाय नामा सिङाव गोरा माबा दङ नै बे फुरनानै नायनांगौ बिदिखौ नायगोन नामा बे साइडआव दा नायफैयाबो खोना बिदि खाब्राखैना फुरान जाथारबाय आरो नंगौ नङा नागिरथारनांगौ नांगौ थारदों बेनिखायनो Sapatolar bantu aja मैं काट दूँ। Allah